जोंनि दिनैनि कुइसना जाहैबाय थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 8 नि सोंनाय बिधान 9.4 नि बानामानि रमान 6 नि रमान 6 नि बेवहाय दङ जोंनिया अंडर रूट 1 प्लस sin a डिवाइड बाय 1 माइनस sin a इज इक्वल टू sec a प्लस 10a माने जों बेवहाय फोरमान खालामनांगौ माने समान आगसिनिजों समानसिनि आगदानि बेवहाय समान होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जोङो जों बेवहाय आगसिखौ नङाब्ला आगसि फारसे नङाब्ला आगदा फारसे जोङो फोरमान लानानै जोङो जायखिजाया फारसेखौ जों लानानै फोरमान खालामनो हायो होमबा जों बेवहाय मा खालामगोन आगसि फारसेखौ लानानै जों बेवहाय फोरमान खालामगोन जोङो होमबा आगसि फारसे मा दं जोंनियाहाय आगसि फारसे दं जोंनिया लेफ्ट हैंड साइड दङ अंडर रूट 1 प्लस sin a डिवाइड बाय 1 माइनस sin a जे जोङो जेब्ला रुटनि सिङाव बेबायदि अनजिमा थागोन अब्ला जोङो मा खालामनांगौ जोङो रुटनि बायजोआवहाय लाबोनो नाजानांगौ जोङोहाय होमबा जोङो रुटनि बायजोआव माबोरै लाबोनो हागोन जोङो ना जे हमबाय साप'ज जोङो बेवहाय 1/x प्लस y दङब्ला जों बेखौहाय माबोरै बिनिखौ माबोरैहाय जोङो रुटनि बायजोआवहाय लाबोनो हागोन जों अब्ला मा खालामनांगोन जों बेवहाय जे बेवहाय जा अनजिमा दङ ना x प्लस y दङ बिनिनो जों मा खालामनांगोन बेनि उल्टा जोङो सिनखौहाय सानजाबनांगोन जों x माइनस y खौ जों सानजाबनांगोन बेवहाय x प्लस y दं नालाय बेवहाय x माइनस y खौ जों सानजाबनांगोन बेयाव x माइनस y खौ सानजाबनाय लोगो लोगो जोङो गोजौआवबो सानजाबनो नांगोन जोङो जुदि बेवहाय दाजाबसिन थायोबा बेयो दानख' जागोन आरो दानख'सिन थानायमोनबा बेवहाय जोङो दाजाबसिनखौ सानजाबगौमोन होमबा बेवहाय नायदो जोङो माबोरैहाय जोङो रुटनि बायजोआव लाबोनो हागोन जोंना 1 प्लस sin a डिवाइड बाय 1 माइनस sin a जोंनिया गाहायाव मा दङ जों बे रानग्राखौ जोङो मा खालामगोन बायजोआव लाबोनो नाजानोसै ना माने गासिखौबो जोङो माबोरैहाय जोङो बायजोआव लाबोनो हागोन जोङो बेखौहाय ट्राइ खालामनोसै होमबा जोंना गाहायाव मा दङ 1 माइनस sin a जे जोङो 1 माइनस sin माने x माइनस y आव दं बेना बेवहाय माइनास जायोब्ला मा खालामनांगौ जोङो प्लास सानजाबनांगौ जों होमबा गाहायावहाय जोङो जि दं बिनिनो उल्टा सिनखौ सानजाबगोन जोंना होमबा 1 sin दानख'नि उल्टा दाजाब खालामगोन जोंना बेवहाय होमबा sin a जे बे एखेखौनो जोङो सानजाबनांगौ खालि सिनखौल' जोङो दाजाबबाथाय दानख'बाथाय दाजाब खालामनांगौ बेनिफ्राय गाहायाव जेखौ सानजाबदों जोङो गाहायाव जि सानजाबदों गोजौआवबो बेखौनो जोङो सानजाबनांगोन जोङो गाहायाव जि सानजाबदों जोङो गोजौआवबो बेखौनो सानजाबगोन 1 प्लस sin a खौनो जोङो सानजाबगोन दानिया नायदो जोङो गाहायनिखौबो गोजौनिखौबो जोङो मा मोनगोन बे 1 प्लस sin a बेबो 1 प्लस sin a माने x प्लस y आरो बेबो x प्लस y होमबा x प्लस y माने मा लिरनो हायो जोङो x प्लस y होल स्क्वायर लिरनो हायो जोङो ना बेनिफ्राय नैबे मानि महराव दं जोंनाहाय 1 माइनस x माइनस y आरो x प्लस y होमबा x माइनस y x प्लस y खौ मा महराव लिरनो हायो जोङो x स्क्वायर माइनस y स्क्वायर जायो ना x स्क्वायर माइनस y स्क्वायर होमबा जोंना नैबे गोजौना जासिगोन 1 प्लस sin a होल स्क्वायर माने बिसोर मोननैबो एखे नालाय ना होमबा स्क्वायर जागोन बियो दानिया बिसोरखौ लिरनो हायो जोङो x माइनस y x प्लस y माने x माइनस y x प्लस y माने x स्क्वायर माइनस y स्क्वायर x आ जोंना 1 खौ स्क्वायर खालामो 1 ना सिना मा जागोन माइनस y आ sin होमबा sin खौ जोङो स्क्वायर खालामदों ना sin स्क्वायर a दानिया जों मा खालामदों स्क्वायरजों बेखौहाय जोङो ओरै मोनफा मोनफा खालामदों जों ना 1 प्लस sin a होल स्क्वायर गाहायावहाय बे गाहायावबो ना मोननैखौबो जोङो जे बे रुटआहाय माने गाहायनियावबो गोजौनियावबो दं नालाय ना होमबा जोङो मोननैयावबो मोनफा मोनफा खालामबाय जोङो दानिया 1 माइनस sin स्क्वायरनि समान लिरनो हायो जोङो 1 माइनस sin स्क्वायर a नि समान मा लिरनो हायो जोङो cos स्क्वायर a जागोन बेयो ना माने मा जागोन बेवहाय जोंना मा जायो cos स्क्वायर a प्लस sin स्क्वायर a नि समान मा जायो 1 बेयावहाय मा जागोन cos स्क्वायर a खौ लाखियोब्ला मा जाहैगोन ओरैजाय 1 प्लसआहाय माइनास जाहैगोन बेना sin स्क्वायर a बेबायदि जाहैगोन होनबा बेवहाय 1 माइनस sin स्क्वायर नैबे 1 माइनस sin स्क्वायरनि जायगायाव मा लिरनो हागोन जोङो cos स्क्वायर a होमबा जोंना cos स्क्वायर a जागोन जोंना ना माबा जागोन बिनियाबो स्क्वायरजों रुटआ दानजागोन बेना केन्सेल जागोन होनबा 1 प्लस sin a थागोन गाहायनियाबो स्क्वायरजों रुटखौ दानब्ला मा थागोन बियो cos a थागोन जोंना ना cos a थागोन दाना जोंना आगदा फारसे मा मोननांगौ जोंनियाहाय sec आरो tan मोननांगौ ना sec प्लस tan दाना जोङो cos a जों मोननैखौबो रानदों 1 खौबो sin खौबो रानबाय जोङो ना मोननैखौबो जोङो रानगोन होमबा cos a दानिया 1/cos a माने मा जायोमोन जोंनियाहाय
sec a जायो ना sec a प्लस sin a upon cos a माने मा जायो नाहाय tan a होमबा जोंना sec a प्लस tan a मोनबाय जोंना sec a प्लस tan a होमबा गाहायाव बुंबाय जोङो sec a प्लस tan a होमबा आगदा फारसेजों मिलायबाय बेना राइट हेन्ड साइड होमबा जोंनिया प्रुफ जाबाय बेना स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों।